दिनैहाय बाथौ महासभानि 3 बोसोरारि 13थि जे जोंना बेवहाय जथुम्मा दङमोन, लोगोसे गौमा आर'ज दंमोन। बेखौ थुंगेबाय होननानै जों बुंनो नाङा, जागायबाय होननानैसो बुंनांगौ। दिनै मोनसे गोदान मिजिं, गोदान मोनसे आलायरन ओंखारबोदों। बर' माहारिनि, बर'नि थैनि बिखा बिख्लोनि बयनिफ्रायबो गुदिसिन, गोजामसिन, जोंनि आंगोनिबो आंगोसिन धोरोम बाथौ धोरोम। बे बाथौ धोरोमनि दिनै गौमा आर'ज दङमोन। जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। जोंनि भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथां, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां, लोगोसे गोबां दैदेनगिरिफोर बेयाव नुजाफैनानै दिनै बाथौ धोरोमा जे बयनिफ्रायबो गोजामसिन धोरोम, बयनिफ्रायबो बाख्नायजाथावसिन, बजबजाथावसिन, जायनि लामाजों हान्थिबा, जोंनि जे पन्चतत्वनि जे लामाजों हान्थियोबा जोंनो आबुं मोनसे जिउ खुंनो हायो, बेखौ जोंनि भारतनि नखर मन्थ्रियानो बुंलाङो। आरो जोबोद गोग्गाथाव आरो जोबोद खुसिनि बाथ्रा, दिनै जोंनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनि बर' माहारिनि गुदिसिन जे धोरोम, बे धोरोमनि 1000 थानसालिफोर, बाथौ थानसालिफोर लुफुंनो थाखाय मोनसेयाव 5 लाख खरि 1000 जोंहा बाथौ थानसालिफोर लुफुंनो गासै 50 कौटि 50 कौटिनि मोनसे पेकेज बिथाङा बेवहाय फोसावलांबाय। लोगोसे जोंनि गुवाहाटी नोगोरमायाव जिहेतु जोंहा गिदिर बेबायदि बाथौ थानसालि गैया, गतिके गिदिरथार मोनसे बाथौ थानसालि लुफुंनो थाखाय जोङो 10 कौटि आसाम सरकारनिफ्राय बिथाङा फोसावलांबाय। लोगोसे बाथौ महासभाया बोसोरे बोसोरे जाहाथे जुथुमनो हायो, बिथांमोना माहारिनि, धोरोमनि, हारिमुनि, राव थुनलाइनि गोबां जोंनि बर' माहारिनि आयदाफ्राव सावरायलायनानै जुथुमनो हायो, बेनि थाखाय बोसोरफ्रोमबो आसाम सरकारनिफ्राय 50 लाख करि बाथौ महासभानो हरनो थाखाय बिथाङा पेकेज बेयाव फोसावलांबाय। गतिके दिनै जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद रंजानायनि दिन, जोबोद गोजोननायनि मोनसे दिन आरो मोनसे गोग्गानायनि दिन। फै जों बयबो जोंनि बाथौ बोराइया, जोंनि मोनसिंसिं बोराइया जे लामाजों हान्थिनो जोंखौ फोरोंलांदों, जोंनि जे बर' माहारिनि हारिमु, सिनायथि, धोरोम, दोरों, राव थुनलाइ आरो जोंनि जारिमिनखौ लानानै, जोंनि गुदिसिन आरो गोजामसिन धोरोम बाथौ धोरोमखौ लानानै बजबनानै, बिखायाव बजबनानै जों जे आवगायलांनांगौ, बेयो दिनै मोनसे जों आगानसे आवगायबावबाय। बेखायनो आं खावलायदों, फै जों बयबो खनसेयैनो बुंनि जोंनि बोराइ बाथौनि। थुनलाइयारि बिथिङाव फिन गोजोनथाव रादाब लानानै फैदों बिटिआर सरकारा। गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन खुंजानो थांगासिनो 3थि थुनलाइयारि फोरबो। सोलिफु जानुवारि दाननि फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंजागोन 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेल एबा 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो। बिटिआर सरकारनि बानजायनायाव सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो बिटिआरनि गाहाय राजथावनि गोजोननि नोगोर क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों खुंनो लादों 3थि क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलखौ। सिगां बोसोरफोरनि बायदिनो बे खेबावबो हादरनि गुबुन गुबुन रायजोफोरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि खन्थाइगिरि थुनलाइगिरिफोरजों लोगोसे गुबुन बायजो हादरफोरनिफ्रायबो गोबां मुंदांखा लिरगिरि, थुनलाइगिरि, सोलोंथाइगिरिफ्रा बाहागो लाफैगोन। थुनलाइ मुलुगखौ दावगाहोनो, हादरनि खना खनला थानाय हारि हारिसाफोरनि राव थुनलाइखौ सोराङाव लाबोनो मुलुगनाङै थुनलाइगिरिफोरनि गेजेराव लोगो हमलायनाय खाबुनि गेजेरजों गाव गावनि राव थुनलाइनि सोमोन्दै मिथिहोलायनाय, रायलायलायनाय आरो सोमोन्दोखौ गोख्रों खालामनायनि मोनसे जौसां खालामनानै होनायजों लोगोसे गोजोन, अनलायनाय, गोरोबलायनाय, फोथायलायनायनि मोन्थोरखौ लानानै खुंनो लानाय बे 3थि थुनलाइयारि फोरबोआव बाहागो लाफैनो, हाबाफारिखौ जाफुंसार होफैनो बयखौबो खावलायदों खुंफुं आफादा।